लेनो जतन न खाका हामयाफारो जों तिनी दनपुर विधानसभा नि उपनिर्वाचन तिप्रा मथानि वारियर संगै किसा कामिवा जों तिनी दूर लुकुरक मालायखा साबनो भोट दिनाय अ प्रश्न जों 21 तारिख नि सिमी फाइपुर सिमी बरक संका तिनी सारिग 5 तानि समय सिन तिप्रा मथानि प्रेस मिट दंगो आरो चिनि जत अजामा कत रंनाय बुबाग्रा बाय चिनि एलुपि मालायखा तिनी 5 ता समय प्रेस मिट नि बिसिंतिना जों क्लियर खारिनाय बसखांनि 5 तारिख जों साबनो भोट दिनाय रिया तबे जों अर उम फाइ नुक फाइका जे थानाय 20 बছর 25 बছর बामफ्रन आमालब अ दनपुर एलाकानि तिप्रा साक्कामि रक उकलग उसुरजाक ताबो बीजेपी आईपीएफ नि सरकारब अ कामि रक ताबो उकलग खेख्लायजाक लामा करे इट बजागिया अमते रक तिनि नुफाइका एका अबन रगैन जों तिनि प्रेस मिट नि बिसिंथै सानाय बसखांनि साल चिनि कैंडिडेट ग्रिफान जों साबनो भोट दिनाय रिया अब तिनि नरक परिष्कार सानाय सारा दनपुर तै बक्सन नगरनि लुकुरकनो तिनि चिनि तिप्रा मथानि बखाक्तै मेसेज रिजांनाय तै अर्थ तै बिसि कक्त सानानि कै जों अर तिनि जत जागानो गुरिनाय माने चिनि जारा भोटार्स बा चिनि जारा तिप्रा मथानो खाफुर जांनाय बर थिंनो तंगो अरै परै उंगिया जों बरक बाय मालाय कक सानानि बागैनो बनि खानि कक खाना बागैनो जों आसे अजामा अर तिनि फाइसक पैका एकाय आं खाखलायो बसखांगो चिनि साखानि जेता डाइरेक्शन तंमोनि अमतेखेनो चिनि लुकुरकबो जों बरंनो भोट दिनाय हामबाय बाय चिनि मीडिया चैनल्स ताखु रंनो जों तिनि हायनो हायो जागाव चिनि तैवानदाल कामिओ जों तिनि दूर प्रोग्राम फायलायजाक जों साइमानो बसखां 5 तारिख ओ जागा इलेक्शन थांग दङ बाय इलेक्शन हाय जों नायमेन खबनो चिनि इलेक्शन पिरियड चिनि वर्कर्स रक चिनि सपोर्टार्स रक चिनि तिप्रा मथानि जे फलोअर्स चिनि महाराजानि फलोअर्स दंनाय रक जाते कोनो पॉलिटिकल पार्टी बायस ता खायजाक तुं बंनि जाय खलायै बरक जाते तंग माना तै बंनि बखा दुर्बल तांथुं तामनि बागै हमले जों साइमानो जों जागा ताबु कैंडिडेट दिया चिनि कैंडिडेट करै जस्ट चिनि वार्ड करब जों मालायो बंनि नक नक हाबि बरबाय कक सालायो गे चिनि बुट अ जागा ठीक न तंगो थाना असेंबली जे बुट मामानि आबो ठीक न तंगो कोनो एडिक सेटिक इंगा सम परसेंटेज ओंखा एडिक सेटिक हायपन आबो कोनो फैक्टरिया ओंखाय जों बरन अबन सावो जे अबन लास्ट इलेक्शन या अल उमखौ तेबो इलेक्शन फायनाय चिनि बीसी इलेक्शन फायनाय आबन परेनि हाइन हाय एडीसी फायनाय असेंबली फायनाय लोकसभा दङ बसखां 24 आ जागाराव चिनि बुटारनो जों रमिनारना बागै बरबाय जों मालाय दं हायसे ताबो अन बिहाफ अफ तिप्रा मथाङै गे जों तिनरो चिनि बिसिङो दङ चिनि सार एमएलए चिनि सार जतन खाचुकसा चिनि सार रनजित देबबर्मा चिनि मैडम नन्दिता देबबर्मा दियां दङ चिनि टीडब्ल्यूएफ नि सेंट्रल सेक्रेटारि दङ आबन कारिबो चिनि ताखु खरेन्द्र ब खरकसा तिप्रा मथानि कैंडिडेट जा गागियो ओंखाय ओ आमचाइनि जो तो लीडर्स रक चिनि ताबुक जागा जि तुइदुल तंनाय मेन बेस रमिनार तंनाय तिप्रा मथानि बरक जतन दङ बे जों कयेक्टा नक हाबैनाय माने जतन पजिटिभ ओके जतन ठीक दङ ओंखाय ताबुकते अबन परे जोंते कयेक्टा नक हाबैनाय अबन परे चिनि तिनि प्रोग्राम जों कनक्लुड खायनाय हामबाय बीजेपी नि कर्मी रकै साव तिप्रा मथानि और कुनु कैंडिडेट सिक्रि तामनि बागै पसार खाय ए अबनो तथ्य बरक सङै दं अ बिखैनो बगै तामरो सानामसो अ जागा आं अबन सानामसो इलेक्शन कायसा हावा तै तरफ्रु जेरकम तै किनानि हारनो कुआग्रि तेलां माहाय इ हावाव चिनि सपोर्टारक जाते कुआग यातै बायस खायजक यातै जों तो चिन कर्मीनो जों रमनारनो नांनाय ब्ले जों मानि चिनि कैंडिडेट गरै जों केबनो बुट अब हनानो बुट दिम जों साया जों बरनो सावो जेनरक बसखां इलेक्शन अ एलाकानि जे अवस्था नायै नरक साबनो बुट देखायचा अब नरक डिसाइड खायदि नरक विवेक बुट अ जागा यूज खायजेनि साव कारण अ जागानि तिप्रा सरक सिउ तामुङै दं त्रिपुरा राज्य तामुङै दं स्टेट गभर्नमेंट तामुङै दं सेंट्रल गभर्नमेंट तामुङै दं तिप्रा मथानि कंडीशन बरक सिउ अ जागा साबो थगि तंखा साबो थगि जाका बरक सिबले चिनि भोटार्स रक चिनि अ जागानि पब्लिक अ दनपुर एलाकानि चिनि जे सपोर्टार्स रक जों जे मालायमानि बरनो सचेतन करिता हिंतों हायजे सरकार वान सुक्तुं बरक जथेष्ट सचेतन बरक सिउ साबनो बुट दनाय साबनो बुट देखाय बंनि बेनिफिट इंया आबो अ जागानि चिनि सपोर्टार्स रक सिउ आबन बागैनो जों बुट दनानि के टोटली चिनि फ्रम महाराजा अर्थात चिनि पार्टी सुप्रीमोनि থেকে अर्डर फायजाक पर्यंत जों केबनो बुट दिहिन तो साया अब मेबी फाइनाय चिनि बुत साखलाय मुं तंनाय हयतो चिनि ताबुक चिनि सार सानाय बफानो साइमानो ओंखाय
याखाबो जोंनि पार्टीनि हाई लेभेल टेबल लिडार्स कतरक दङ जोंनि महाराजा दङ बारो आबोनि থেকে जों इनस्ट्राक्शन मायासाक पर्यन्त जों ताक बरनो कुनु जागा एडिक सिडिक तां दि मेसेज जों रि दङ ओंखाय तिप्रा मथा कैंडिडेट क्रियाबो जों 100 बार राजि स्वीकार खालायो जों एग्री ओंखाय फियाबा जोंनो बुलता बुजिथुं हायसि जों जे फनानो बुद दिन जों साकाबाय बर बुलता बुजिथुं साना नां कर्मी रक yang amsayo जे तिप्रा मथा खायने रक उरुमुरु उंजाक साबनो बुद नाय साबनो बुद या ओ बिषयतनो रगि रक तामरो सानमुसो यस आबन बगनि जों दूर तो दूर ताबो जे चिनि बरक कन्फ्यूज वेरी मच कन्फ्यूज खालायजाक जे साबनो बुद नाय साबनो बुद या आ जागा जों अबनो चिनि सेंट्रलनि इनस्ट्राक्शन बार साबनो बुद का जों तानाय 2018 चिंबो नुक खाबले बीजेपी सरकारबो तो ओ जागा फायजाक पा नों कायसा एलाकानो डेभलप खालायनो निकाय आसे 15 বছর রাজত্ব খাইয়া নাঙানো 20 বছর খাইना আমতে আবলে যদি সদি ছাতং হাंकाय 5টা বছরবো 100% यापानो 20% 25% डेभलप खालायनो नि যদি इ ছাতং खालायमान किन्तु ओ जागा आं जे नुकमानि आं जे ताबुक जे जों तो कौमा जागा गुरि नुखा ओ जागा आं 5% फ्राम डेभलपमेंट मानि नुगियाखौ ओ कोंनां बेलायखानो तिनि मासाव हायसे बुरलि मासाव और कुन डेभलपमेंट करै लामा जेखिं कितांखाय लामा कबाय किछि तैनोंनानि जागा करै ओ हापुं बेसेनि तै खगै नंलायो खेतो बेसेनि तै खगै नंलायो हांकाय ओबरो नां बेलायखानो वाना खायसे आगरतला থেকে मात्रबो 1.5 घन्टानि लामा हा ओ जागा डेभलप खालायनो आसेदा कठिन खाना आंते कायसे सोंमुआबो सोंनामो जों थ्रु मिडिया যদি দনপুর এলাকা যদি ডেভেলপমেন্ট খাंखाय ओवरऑल त्रिपुरानि डेभलपमेंट फायो त्रिपुरानि डेभलपमेंट खांखाय इंडियानि डेभलपमेंट फायो अबनो डेभलप खालायनो बागै तानबासो बखावो खसर लायखा हायसि अबनो डेभलप खालायनो बागै तानबासो और राजनीति थंलायखा एवरी ईयर एवरी इलेक्शन तिप्रासानो तुई तिप्रासानि भोट बैंक नो तुई राजनीति थंजागाय दं अबनो बरक नां बरक बुजिओ जथेष्ट जों जत खन बरक कक सालायजा बरक जथेष्ट गाहाम रेसपन्स रुओ ओ जागानि बरकनि इंटेलिजेंट आं सेल्यूट खायो हायसि हामबाय याना तिने जों और तुइवान्डाल कायसा तुइवान्डाल जागाबो जों तिने इलेक्शन बसकां 5 तारिख सेप्टेम्बर नि बाय इलेक्शन तुय जों डोर टू डोर कैम्पेन खालायना बागे तिने जों फाइलियो और तिनि बाय जों थांनाय 21 तारिखनि सिमि जों और तुइवान्डाल दनपुर एरियाव जों गुरि नायखा विभिन्न पंचायत चिनि विभिन्न जागाव आलादा आलादा चिनि ग्रुप दंगो जत ऑल एमएलएस एमडीसीस जो बाय जत चिनि टीडब्ल्यूएफ वाईटीएफ जत एक्टिविटी रक चिनि और जाब्रुजा किन्तु आबनि बिसिंग जों नुखा थांनाय अनेक बছর धरे और जे चिनि त्रिपुरा राज्य हाफां जे मुख्यमंत्री जे एरिया और आं तिनि तुइवान्डाल फाये ओ एरिया दनपुर एरिया वो ओ जे फर्स्ट कैम्पेन नि सिम तिनि आं नुफायका जे जों प्रूफ मांका जे थांनाय गवर्नमेंट बाहाय जे सामखाय ओंखाय नुका बर्तमान थांनाय 5 इयार्स हबो और नि जे गवर्नमेंट गठन खालामनानै जे बर्तमान सरकार बरनो तिनि थांनाय तिनि बाय इलेक्शन जों ओ बाय इलेक्शन जों चिनि कैंडिडेट जों रिलिया त माने ओंखाय ताबो ओ विभिन्न जों पहिलानि सिमिनो जों डोर टू डोर कैम्पेन खालायतानि पाब्लिक बसिका जे दनपुर एरिया ताम जे अवस्था आंतं अमनो सारा नायो जेबाबे और जे फाइनुक फायै चिनि एडिसे एरिया वो जे बिशन लामा हामिया तै हामिया अब तो सानानि ककरे आबनि बिसिंबो तिनि नुखा जे गोबांमा जागाव तिनि जों वानसुंमा बाय कुनु फाइलायजाक जे जों वानसुका मुख्यमंत्री और साजाकबा तिनि एमपी प्रतिमा भूमिक बतंगु हने जे तेकिसालि डेभलप ओंखना हने डेभलप फाइसिन ओंगिया थांनाया चिनि जे इलेक्शन बाचानाय चिनि कैंडिडेट हमियो बिनि वोटार्स रक जों गोबांमा जों वोट्स माखा जों थर्ड पोजिशन दंगो ओ जे थर्ड पोजिशन तंनाय चिनि दल जे तिन त्रिपुरा मथा जे हार्ड वर्कर्स चिनि वर्कर्स वारियर्स रंनो जों ओ मेसेज रिना हिस तिनि जों डोर टू डोर कैम्पेन खालामनानै गोबांमा दल रक चिनि जे पावर तंनाय ताबो बीजेपी हाफांगो जे तंनाय र गोबांमा सोशल मीडिया रक सावो जे लाल मथा किन्तु अमो तिनि मिडियानि दाराते आं जतनो सिरनामो जोंगो जों लाल मथाया जों कायसा थानसानि लामा जों हिंगे तंगो हिमबो तंगो तागबो बसकांगबो जों हिननाय अंगे ताबुक जराबो जोंनि थानसा तंनानि बागे जों त्रिप्रासाद फानो जतनो ककसाना हिनसे जों डोर टू डोर खाय तंगो हाबनि बागे और दनपुरनि जत जे ओ जे सोशल मीडियाते नुगि तंनाय र नर खाता बिदि थाने कयेक दिननि आगेव जेबाबे और जे कैम्पेन खायमानि बिसिंगो विभिन्न चिनि त्रिप्रासाद दफानि बरक उंगैसे चिनि थानसानि
थांसानो सबायना बागे विभिन्न कक बाय सोशल मीडिया व जिनि सारगै दङ आबो कुनु कक सत्तया सारा त्रिपुरा राज्यनि जिनि जारा थांसाव तंनाय नरबो खाता बायदि तबा हंखाय गोबांमा सोशल मीडिया बाय बर कक पिरो जे जिनि बीजेपी बाय त्रिपुरा मथा थांसा अंखा फु हंखा वाइसाके थांसा अंफु वाइसाके थांसा गोबांमा कक विभिन्न कक साव किन्तु जों दाबो थांसा याको जिनि थांसा तंमानि अमनो जिनि बुबाग्रानि मेसेज न जों नायसिंगि दंगो जे पहिला जों हाफांगो फाइमेयाफोरनो जोंनि 13 जना एमएलएस बाय जों नाय दंगो जे बुबाग्रानि आइडियोलॉजी वो जों दंगो जे सामख्लायमानि जे त्रिपुरा जारा हाफांगो तंनाय बीजेपी गवर्नमेंट केंद्रनि सिमि राज्य जरा बरक जोंनो कग्रिबो बुबाग्रानो बार कग्रिबो जों बुबाग्रानो जे जोंनो जिनि कन्स्टिट्यूशनल सल्यूशन जे रिनाय हिने इंटरलोकेटर बायसा गोबां कक जोंनो फिल दंगो आबोन बागै तिनि बुबाग्राबो जोंनो जिनि थांसाना तास बायदि हिने जे कक मेसेज रिमानि जों बताबोनो थांसा तंको आबो कक मेसेज रिना बागै से जों तिनि डोर टू डोर जों हिमि दंगो ते आबोनि बारे के वो कक मिसआंडारस्टैंडिंग उनानि क्रै उमनो साने मीडिया बंदरक न तामनि हिमालय जों तिनिबो ओ दीपर जराव तैवानडाल उत्तर तैवानडाल एरियाव ओ बिसि जों दूर टू दूर जों थांनाय 21 तारिखनि सिमि आनसे सेकां सिनि मैडम सं साइथांका जों 21 तारिख सिमि ओ दनपुर 23 दनपुर एसेंब्ली कन्स्टिट्यूशन बाय इलेक्शन नाय 5 तारिख सेप्टेम्बर आबनि बागै जों बुबाग्रानि वारियर संगै जों अरो विशेषकै आनसे सेकां सानाय रक साइथांका सिनि जे बुबाग्रानि वारियर्स रक सिनि जे थानसा जे सिनि त्रिपुरा मथानि सिनि अरो दनपुर एरिया तंनाय रक न जों बरक न जों बरक हयतो सिनि कैंडिडेट जे एंगै बर बंनि बखा बायमानो जों बर बहुत नै रिया हनिनाय आबा हायरकनि ओंगान हनि जों तिनि दूर टू दूर कैंपेन खायै जों सारा अरो दनपुर एरियाव सिनि एमएलए रक्स तिनि एमडीसी ते सिनि जतो अबा हेके जों माने जागा बागजा खलायनि एरिया बागजा खलायनाय जों दूर टू दूर कैंपेन खलाय दंगो तामनि हिमाले जों सिनि जे सिनि वारियर्स रक बरक जेनो खाता बायथुं बरकनि जेटा ब जागा तामु खलायनाय बर आबो बरकनि सिनि आनसाव सेकानो साइथांका बरकनि जे विवेक बुद्रक रुथुम हनैनाय आमागे जों तिनो विशेषके सिनि जों दूर टू दूर गुरि हिमलायथानि बा गुरि थानि और सिनि बसकां दंगो विशेषके सार सिनि रंजित देबर्मा एमएलए ताइ सिनि एमएलए जों नंदिता देबर्मा रियां ताइ सिनि बुखुकजोक सिनि गीता देबर्मा ताइ सिनि स्वप्न देबर्मा बसुरिलाम डिस्ट्रिक्टनि सिनि टिडब्ल्यूनि सेक्रेटारि ताइ दंगो अरनि विशेषके सिनि ताकुक सं अरनि मेन जे ओ दनपुर एरियानि जेते सिनि ताकुक सिनि अमय दंगो ताइ सिनि थांनाय जों 28 तारिख सिमार गुरिमानि बिसिंति नुकजाखा जों नायनो हिंगे 75 इयार्स लाइथांका जे सिनि इंडिया जे जों भारत स्वाधीन मामानि अ जागाव सिनि त्रिपुरा सारक सिनि महारानी कांचन प्रभा देवीनि बिसिंतिके जोंबो जेटा इंडिया बे मार्जार एग्रीमेंट मानि जे हिन जों अबनो खायनाय जों आगेबो रेडी ताबो रेडी आर किसुटा अ जागाव जे सोशल मीडिया बिसिङाव बा बीजेपी नि पाइजाक चैनल माने गुडी मीडिया रक अनेक जे प्रचार खायमानि जे 700 भोटार्स आंखे पुइलाव संमानि तिवानदाल जे स्कुल माटं गांगा 30,000 नि कैपेसिटी दङ हायदिबा अलखाय फाइन मियाफ्राव तिवानदाल बाजार दिन फाइने फेमाने 300 থেকে 400 माने अब ब्रक माने साबरा तांजाक प्लस सियार रजाक गे अ जागा त हाइएस्टली थुमै रगै 500 रक जागानो भागे 700 ओंखाबा 700 तांबो खायमामले भोटार तालिका नावैना एकदम माने सादा कागज एक दिस्ता पाइ 700 भोटार खलायरि मान हाइसि अब टोटाली फेक गुबै सेंक्राक गुबै सैनिक रक कोनो दिनो जुद्ध याकरि खारिया हाइसि जों बुबाग्रानि जे चिन दफानि जुद्ध जों अंखरजाक जत दिन पर्यन्त जों चिन जुद्ध जों कप्लाइङासाक जों जानांमानि जों सभा खाने आसना हामबाय जतन खुलुम त्रिपुरा मथानि कैंडिडेट देयानो बागै जत बीजेपी ओ हाइबेगा जे त्रिपुरा मथा तंनाय रखनि माने सोशल मीडिया रक आवायन दं अबनो तैतामको त्रिपुरा मथानि कैंडिडेट दिया बोलते जों जागाव चिनि एसटी भोटार कम जेटा खूब रियल कक जों थांनाय जे मुस्लिम भोट न आसो किन्तु मुस्लिम भोट दिया गांके और अन्य दल रक माने फायदा खायो तैसा चिनि माने कपालनो तैसा सुफियो ओंखाय जोंबाय जे बेमानि खायनाय गाद्दारि खायनाय रनो जों उचित शिक्षारनानि बागै माने अब चिनि पार्टी जे सिद्धांत मुताबिक जों जराव अब खायनाय एवं
chini press meet khane chini taisa senior leaders rok tongo brok obo clearly sanai obo ita